गोसोखौ खावनो बायनो थाखाय बिदि खालामदों थाखाजों आं दुखु मोनदों लिमिटेड जानांगौ जोंनि हिनजाव थिखादारफोरा जायनो मोनो बेनोनो हरो 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख मोनथाम मोनब्रै होयो बेनिफ्राय समाजाव केलेंकारि जायो दिनै मानो जोंनि हिनजावफोर जारौ जारौ हिनजावफोरनो मानो इसिबां थिखा होदों मोनफ्रोमबो पिडब्लिउ इरिगेसनाव नाय नोङो हौवाफोरखौ नुवा दिनै बिसोर फिसा फिसौखौ फोरोंनांगौ दिनै न'खरखौ नायनांगौ नाया खालि गाज्रि गाज्रि गाननाय जोमनायफ्रा एखे बेबायदि जानानै बेबायदि खालामलायोब्ला हारिया दंस जागोन जों नुबोदों 17 बोसोराव बिदि अयनाय खालामनाय आथुवा कम्बलखौबो दिनै मानसि नायै नायै जोंथ' बिएलटिआवबो दंमोन जों आबसुआवबो दं जों भलन्टियार फर्सआवबो दं दिनै जों बर्नगाव आनसलिक दाना होदों टंला आनसलिक दानानै होदों जों पानेरिखौबो दैदेनदोंमोन हरसिंखौ दैदेनदोंमोन जोंनि समाव बिदि नङामोन नाथाय जेब्ला पार्टि दाब्लाय दिनै जोंनि गेजेराव थैलायबाय बुथारलायबाय आरो बिदिनो दिनै जायफ्रा पावाराव थाबाय दिनै बिथांमोना सोरखौबा मनग्लाबदों सोरखौबा जोखायदों सोरखौबा बिसोर खुदुमदों सोरखौबा बिसोर जिनारि खालामदों सोरखौबा बिसोर बिदिनो न'खरफोरखौ दंस खालामनानै होदों नाथाय दाथ' जिबायदि नुबाय आयु बिमायाबो थिखादार फिसाजोआ थिखादार बिहामजोआ थिखादार जों जेव जेव अफिसाव नुयोलै दा बेबायदि नोङो सोरजों थादों मादों मास मोनसे मोननै क'क्राझाराव थायो मास मोनसे मोननै थायो फिसाफ्रा मा खालामदों मा थादों हौवाया जोंजों मा खालामदों रावबो जेबो लाया आरो फैसा मोनबाथाय गारि बायना होफैयो दामि दामि बा देखायनायखौ जों नुनो मोनदों फैसाखौ नांगौ हिनजावफोरनो नाथाय सिस्टेम बानायना होनांगौ बुजायनांगौ मानो मोनथाम मोनब्रै होयो सासे मानसिनो गुबुना मानो मोना गोसोम गोसोमफ्रा मानो मोना हायथु हायथुफ्रा मानो मोना मानो जारौ जारुफोरनोल' थिखा होयो बेथ' अयनाय जादोंना बियो हाग्रामायाव जादों बे बांसिन जादों दा बेखौ बिसोर फैसा लबाव हाबनायखाय गारनो हायिनि नै ओरैबो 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 जों गुबुन हारिखौ नुवा हारसाफोरखौ जों नुवा बांगालिफोरखौ नुवा गुबुन नेपालिफोरखौ जों बिदि इसिबां हिनजावफोरखौ थिखा मावनाय जों नुवा जों नुवाखैथ' जोंबोथ' बहुत जायगा गिदिङो दिनै जोंनि बर'फोरखौ बिदि न'खरखौ दंस खालामदों धोरोमखौ दंस गामिखौ दंस खालामनो थाखाय गोसोखौ खावनो बायनो थाखाय बिदि खालामदों थाखाजों आं दुखु मोनदों लिमिटेड जानांगौ जोंनि हिनजाव थिखादारफोरा जायनो मोनो बेनोनो हरो 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख मोनथाम मोनब्रै होयो बेनिफ्राय समाजाव केलेंकारि जायो नैबे सारा ओरैबायदि मोजां खोथा होनबायना नोंथांमोना खोनासंथारनांगोन खोनासङाबा माने भुल जागोन आरोना खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेल माय अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबाव आसा खालामबाय नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ सिगाङाव जेरैबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै दा नैबे माने सारा ओरैबायदि मोजां खोथा होनदों बिथांमोनहा गोदो बिएलटि खालामबोनाय मानसि माने बिएलटि नि समाव जेल जाबोनाय आरोना खालामदोंना खालामाखै आं मोजां मिथिला जायखिजाया बिएलटि नि समाव जेल जाबोनाय मानसिफोर बिथांमोना एबसु आन्दलनजों जुरित थाबोनाय मानसि माने बिथांमोना मोनबोजोबनाय आरोना बर'नि जारिमिनखौ मोनबोदों बिथांमोना दा बिसोरबायदि मानसिया दिनै समाजनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय आखुफोरखौ नुनानै बिथांमोना हुसियार होदों आरो बेयो नंगौ सैथो बाथ्रा बियो एकदमबारे नों नङा होननानै बुंनो हाया जेखि पार्टियाव थाया मानो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलां आरो बुजिनानै ला आंथ' बिराद मोजां मोनदों पार्सनेलि माने एकदमबारे बरिया आरोना दा नोंथांमोना माबादि मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय माने जोंनि इयुथ्सफोरखौ गाज्रि लामाजों दैथिंलांनायनि माखासे माबा एक्टिभिटिसफोरखौ नुनो मोननाय जादों आरोना बेफोरो अभार जायोबा बे गासिबो गाज्रि जाजोबगोन दंस जाजोबगोन जोंनि बे सुबुं सम्पद बे जोंनि माने गोग्गो सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ लानायनि मोनसे सिमाङा बे फैमाल जालांजोबगोन आरोना दा नंखायनो जोङो लागाम हमनांगौ आरोना दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय खुलुमबाय गोसोखौ खावनो बायनो थाखाय बिदि खालामदों थाखाजों आं दुखु मोनदों लिमिटेड जानांगौ जोंनि हिनजाव थिखादारफोरा जायनो मोनो बेनोनो हरो 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख मोनथाम मोनब्रै होयो बेनिफ्राय समाजाव केलेंकारि जायो आं बेखौनो खावलायगोन उदालगुरि बासिरिखौ आरो सारा बिटिआरनि बासि इउपिएलआ मोनसे गोदान यां मोनसे बे पार्टि आरो गोरों मानसि दं जायफ्रा दागि मानसिफोर जायफ्रा 2 नम्बर बिसोर खारजोबखाबाय थांथों जेबो नङा जोंथ' पार्टिनिबो नङा नाथाय समाज सिबियारि हिसाबै फुराना आबसु हिसाबै फुराना जों गोदोनिफ्राय लेदारफोरजों थाबोनाय हिसाबै जों दासिमबो दं जों बिदि दाउसिन बायदि बारस्लायग्रा मानसि नङा जेरावनो फिथाइ मोनो बाव थांनाय बिदि नङा आरो जों बेखौल' खावलायगोन आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायगोन दिनै दिपेन बर'खौ जों देरहाहरनांगौ
आरो जों इउपिपिएलखौ लाबोनानै 10थासो 12थासो सिट देरहानो हायोबा जोङो सरकाराव किंमेकार जाहैगोन जों मिनिस्टार मोनगोन मिनिस्टार मोनोब्ला जोङो सेन्ट्रेलावबो साथाम जोङो एमपि हरनो हाखाबाय दिल्लीयाव बेजों मिलायनानै जोङो बिटिआरखौ जोंनि जेखि सिमां बिटिआर सिमां नुहुरदों एनडिएफबि आबसु आरो इउपिपिआ दिनै सुक्ति खालामबाय बे जाफुंगोन आरो गहपुरसिम जों ग्रोम ग्रोम मिनि स्मल स्टेट जों मोनहैगोन आरो जोङो सोब हारिखौनो लानानै जोङो दिनै मोनसे गोजोन सान्थि डेभेलप जों खालामनो हागोन बेखौनो आं खावलायबाय फैबाय थानाय 9 थारिखआव जे मोनसे फेस जागोन आसामाव बेयाव जों इउपिपिएलखौहाय जिखुनु केन्डिडेट होआ मानो जों बिथांमोनखौ देरहाहरनांगोन मानोना बिपिएफनाव खुनु एजेन्डा गैया बिसोर थगायनाय बिसोर आथुवा कम्बल बाल्थिं बुल्थिं होदों आं बेखौ मिथिदों प्रेसार कुकार होदों बेवबो बिसोर 500 लादों 200 लादों दिनै बेबायदिजों थगायनानै बर' हारिखौ जोंनि रायजो राजाफोरखौ बिसोर दिनै फाग्ला खालामदों थाखा होगोन मा होगोन होननानै बे रिन्जय बर'मोन बिक्रममोन प्रहलादमोन कास्टमोना दिनै हाजिरा मावनानै जागासिनो दङ जों आन्दलन खालामबा बिसोर उन्दै उन्दै गथ'मोन दिनै बिसोर मोनसेबो समाजनि खामानियाव थाया खालि फैसा दिनै बिजेपिनिफ्राय जाबाय सोरखौबा आर्थाय होदों जादों बेबायदि लुथि लुथि जानानै दिनै बिथांमोना गारि बायदों जोंनि मेगनाव बिथांमोना दिनै दादागिरि जादों बेबायदिखौ जों मोजां मोना बेबायदि मानसि थायोब्ला थगायसुला बेबायदि गोसो गाज्रि बिदि भिलेन थायोबा डाकु थायोब्ला हारिया मालाबाबो जौगाया जानो हागौ बिसिबांबो हाग्रामाजों हाजार हाजार मानसि दं मानो थांदों बेखौबो जों मिथिगौ बिसोर थाखा दिनै नै चक्लेट जानोबा नै थालिर जानोबानो गथ'फोरखौ जेरै फुस्लायो बेबायदि बिसोरो जोंखौ मानोना जों गांहाबनाय मानसि गोबां आन्दलन खालामबाय दिनै जों भिखारि जाबाय दिनै जोङो गोदाव सोराव दाबो जेरै मानसिफ्रा बिराद साम' फाननानै जायो दिंखिया फाननानै जायो साम' माबा फाननानै जायो गुन्दै फाननानै जायो दंफां बन फाननानै जायो बेफोरखौ नायस'ना बिसोरो बेखायनो जों बैसिनि थाखाय जों मावनांगोन हा हुनि थाखाय मावनांगोन गोबां हाया दिनै गोदाव सोराव जादोंमोन जोंबो बे हाया दिनै आंनोबो थौजिमोन आं मोनबाय गामिनिखौ खालामबाय मेरबां सुबानिखौ आं खालामबाय जों गोबां मोनदों दिनै प्रमद बर'आ सोब ख्रिस्टानखौ नायदों सोब बाथौखौ नायदों ब्रह्मनो गोबां बेबायदि गेस्ट हाउस होदों बिदिनो मिटिं हल होदों आरो बयनोबो होदोंमोन नाथाय जों मोनफेराखै 17 बोसोराव जों मोनाखै जोङो 17 बोसोराव जों बिपिएफनिफ्राय जों सिंग्रा थरसेबो मोनजायाखै जोंखौ अयनाय खालामदों जोंखौ देरहाहरदों जोङो सान हर कार्तिका बे समाव प्रेसिडेन्ट बा आं सेक्रेटारि आंनो थांनानै बिथांखौहाय नोङो जानांगौ होननानै आङो बिथांखौ एमसिएलए जोङो हरसान देरहाहरदोंमोन आं बिथांनाव दिनै साहा कापसेबो लायाखै आं दाखालि रायज्लायहरदों बिथांजोंहाय दिनै बिथाङा गोबां हा लाबाय दिनै बिथाङा दिनै बिजेपिनिफ्राय बिपिएफनिफ्राय बिजेपि आरो बिपिएफआव हाबाय दिनै बिथाङा मेम्बारबो मोना चेयारमेनाथ' बादि दिनै जेबो मोना बियो आं दाखालि थरख' जादों बिथांजों नोंथाङा जोंखौ दिनै अयनाय खालामनानै दोनदों हरसिंगाखौ अयनाय खालामनानै दोनदों थ्रिदिबाबो हाया बिथाङा इयां लिडार जानो हागौ जों आन्दलन खालामबा बिथाङा उन्दैमोन दिनै बिथाङा स्पिकार जाबाय आं बरायो हामबाय होदों मोजां मावलां नाथाय नोङो बैखौ सोंखारिनाय बैखौ मानो खालामनाङा गोबां जों नुदों मिटारमोना दिनै रांख्रबजोब्बाय पापजोंनो रांख्रबजोबदों सोरबा थैलांबाय दिनै बनजारमोना रांख्रबजोब्बाय मानो बिसोर बिराद अयनाय खालामनो जों नुनो मोनदों बिसोरो दिनै लादेन बायदि जिसिबिजों जावनानै न' लुदोंमोन दिनै हाबनानै जाबाय मालायनाव थांखु बिनानै जायो मोसौ गुमै बियो दा मालाबा इउडिएफआव मालाबा कंग्रेसआव मालाबा इउपिपिएलआव मालाबा आरो नांगोलाव थायो स्टेबिलिटि गैया था नोङो नांगोलावनो थानानै बिपिएफआव थानो मोजां माव हारिखौ सिबि नाथाय मानो बिदि बास्लायबाय थायो बेलाय ओरैबा ओरै दिनै मा जादों सासे इएमआ बिदि मालायनाव थांखु बिनानै जायो नामा मोसौ गुमनानै साथा हमनानै थायो फेनखान्दानो रांख्रबजोब्बाय पापजोंनो बियो दिनै मा जादों बेमार जानानै ओइच बेमार बायदि सुगार बेमार जानानै थानांबाय बिराद अयनाय खालामदों बियो होखारहरलाबायो मानसिफोरखौ हिनजावबो थांबा साहा होयो फैसा हरो बोराय बुरि थांबा सोरखौबा होदाव हरो बेबायदि जों बोरै जानो जोंबोथ' हारिनि मावबोदों जोंबो जेल जादों 45 दिन बिएलटिनि समाव आं मंगलदैयाव हा हु फाननांदों 5 बिघा बिफानि हाखौ आं फाननांदों दिनै आदायाबो जेल जादों आंबो जेल जादों होमबाबो जोङो नांगलनिफ्राय जों सारेनाबो जायाखै नाथाय जोंखौ सिनाया बिथांमोना गावसोरखौ दावहारु गावसोरखौल' हारि अनफावरि होननानै सानो आं दिनै बिथांमोनखौ थैनो बाध्यो मावलां हारिनि दाबो सम दं रिहनाबो सम दं रबिनसनाव सम दं हाग्रामा सारा सम दं नाथाय बेबायदि हारिखौ जोख्लायनाय सोरखौबा सावनाय सोरनिबा न'खौ सावनो होनाय सोरखौबा बुथारनो नागिरनाय जौ जुवा सेंग्राफोरनो गेलेनो होनाय बेबायदि गें बेबायदि अस्त्रजों थांफिनोब्ला जोंनि बर' हारिया सानसेयाव मोदै रथ' गाबनानै मालायनि आथिं सिङाव थानानै बैनानै जानांगोन बे हारिया आरो थानाय नङा मानोना ब्राह्मिनफ्रासो सालायदों ब्राह्मिनफ्रा सानसे समाव फुजा फाथलाव बाहायोमोन दिनै बिसोर खाजु बादाम जायो गाइखेर थालिर आंगुर जायो बिसोरनि ब्रेना बेलेग जों बिसोरजों हाया जों 100 लानो हाया जोंनि गथ'फ्रा दिनै बिथांमोन सालायनाय बे देशा मा जानो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो जायगायाव दिनै बिसोरो मोनफ्रोमबो गुबुन पार्टि सालायनायाव बिसोरो दिनै एसआर लाबोनानै सोरनिबा भटखौ दाननानै सोरखौबा सोनानै
बिसोर मा खालामनो सानदों हिन्दुजों खालामनो नागिरदों मोनफ्रोमबो समाजखौ हिन्दुजों खालामनानै दिनै मुस्लिमफोरखौ ख्रिस्टानफोरखौ सोरखौबा आउट खालामजोबनानै बिसोर मा खालामनो नागिरदों दिनै रुल खालामनायदों बेफोरो थिग नङा डेम'क्रेसियाव सेकुलार कान्ट्रियाव दिनै बयखौबो जों नांगौ जोङो हिन्दुखौबो नांगौ ब्रह्मखौबो नांगौ जोंनि ख्रिस्टानखौबो नांगौ मुस्लिमखौबो नांगौ बाङालिखौबो नांगौ नेपालि गासैखौबो नांगौ बिसोर सान्थि मोनसे फख्रियाव मासेल' ना थायोबा माब्रै नुयो दिनै बे मोनसे देश जोंनि बे डेम'क्रेसियाव जोङो बयबो मिलायना रायजो जानांगोन बयबो डेभेलप जानांगोन जोंनि 26टा जनगोष्ठी दं बे बिटिआरआव बिसोरनि राव भाषाखौ जों लांनांगोन बिसोरनिखौबो जों नायनांगोन डेभेलपमेन्टखौ नायनांगोन जोंल' जानानै गुबुना जुदि रसा नाङोब्ला बे मोनसे डेम'क्रेसि जानो हाया आंल' खौथि खौथि थाखा लानानै खौथि खौथिनि न' लुनानै हा बायनानै बेखौ आलाय सिलाय खालामनानै गुबुनखौ बेयो मालाबाबो धोरोम जानो हाया आं खावलायदों मोनफ्रोमबो पार्टिखौ इउपिपिएलखौबो सरकाराव फैयोब्ला दुखियाफोरखौ अननांगोन जोंनि इयुथफोरखौ नायनांगोन फरायनायनि मेन जेनाखि सुपार 50 खालामदोंमोन गोबां ECS IAS बिदिनो एकाउन्टेन्ट जादोंमोन सोरबाया माबा माबि जादोंमोन दा बेबायदि लाइनखौ लांनांगोन बड'फानि सिमां आरो बिदि बिटिआरनि सिमां जों बेखौहाय इयुथफोरखौ गोजौआव लांनांगोन नङाबा जानाय नङा बे जौ जुवा दादागिरि गेंजों जेबो जाया हारिया दंस जागोन बेसेबां जोंनाव उग्रफोरनि थागोन बेसेबां जोंनाव गें थागोन जुवादारि थागोन सिखाव दाखेट थागोन बे हारिया पेरेलाइस बायदि जायो पेरेलाइस बायदि जायो बेखौ जों मिथिबाय जोंनो नांला अस्त्र जोंनो जौ जुवाखौ नांला दान्दै सुलाखौ जोंनो सान्थि गोजोन नांगौ हरनि 12टा 1टासिम गुबुन हारिजों हाबा जालायनाय बेफार बानिज्यआव थांनो हालायनाय जों बेखौ नांगोन बिदि होननानै जों हा हुखौ जों गुबुननो हगारनो हानाय नङा जोंनि हा हुखौ जोङो ट्राइबेल बेल्ट 1950 नि जेनाखि एक्ट जेनाखि 1947 आव 1886 जुदि होलांदों साइमन कमिसना दिनै भीमराव देउरि मोनो दिनै कालिचरन ब्रह्म मोनो थजेन ब्रह्म मोनो जों बेबायदि आयेनखौ जों लानांगोन दिनै गैला 48टानि गेजेराव दिनै 32टाल'सै दिनै जोंनि कालाइगावआनो देरसिनमोन नाथाय बाव जोंनि हा हुआनो गैला बेफोरखौ मानो नोजोर होआ बेफोरखौ नोजोर होनांगौ जोंनि सरकार जोंनि दैदेनगिरिफोरा खालि बे थिखा राननाय खालबार बानायनाय बान्दो बानायनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय सोरबा 2 लाख 10,000 होनायजों जाथिया डेभेलप जाया बेखौबो हो नाथाय जोंनि हा हुआ रैखा जानांगोन जों सान्थि रायजो मोनजानांगोन जों बेफार बानिज्यआवबो आखाइ होनांगोन जेरावबो जों आखाइ होनांगोन अब्लासो बे बर' हारिया जौगागोन आं बेखौ खावलायबाय नोंथांमोनखौ धन्यबाद होबाय आरो उदालगुरि बासिखौ फैबाय थानाय 9 थारिखआव बयबो ट्रेक्टरनि साखरियाव भट होनानै जोंनि सिमां जेनाखि सिमां नुदों सनितपुर गहपुर आरो बे माबाखौहाय धेकियाजुलिनि बर' रायजो राजाफोरखौ बिटिआरआव सोनानै जों ग्रोम ग्रोम मिनि स्टेट खालामनो